Hello guys, ini video nonton kon goसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै आंहा सानजौफुनि मा होनो फ्रेसबो एवगासिनो आरो नै बै बिथाङा जायाखै आरोना जादों होमबाबो बिनि ओंख्रि गैया जोंना सबाइ ओंख्रिसो ओमफ्राय बिनि ओंख्रि गैया आरो ओंखायनो आं दा बिनो एवगासिनो आरो बोथोरा गरम बोथोर मोनफैहांलायबाय नालाय गरम माने बैसागुआनो मोनफैथाराखै ओमफ्राय बिराद गरम जाखाबाय आरो एकदमबारे सान्दुङानो बारा दुङाखै एसेल' ओरैनो दुंस्लाय दुंदो आरोना बेयावनो बिराद गरम जाखादो आरो मा जाबावगोन आरो गरम बोथोर फैबाथाय बिराद गरम जाखासिगोन। आरो लोगोफोर सोर जोंहा मा मदिनिफ्राय सोर 10,000 रांखौ मोनखो आं हले दाबो जोंनि फिसालाय दाबो मोनाखै आरोना फै सिखारबाय फिसाजोआ ओमफ्राय मोनबाथाय बैसागुआव जि दख'ना बायनानै लानो सानोमोन गैला लोगोफोर बायनो मोननाय नंला। आयौ नै सिखारबाय आंना फिसाजोआ आयौ जायब्रेंदो नै आंना फिसाजोआ मा लंपेन्ट गानो मालाया गरमनानै मा जादों बेहा इदि गानो मोनलाय सोरनानो ओरैनायलाय गरम जाबाय गरम बोथोर मोनफैबाय ओमफ्राय इदि गानो सोरबा आयै आखाया नांजाबाय आयै सिखारबाय माबा माबि लुगैबाय सिख्ला देरबाय होमबाबो जोंनियालाय सोनो मालाय मा जाखो अरना लाबाय नोंखौलाय सोर अरना लानो होदो गोदाव सोरावनो मोजां जानो हाया नोङो दसाला जाथुलि जालायबाय ओमफ्राय नै ओंखारजोब्बाय आरो फोरखौ दा बैयाव दोनहैनांसिगौ ओमफ्राय नै जायगाखौ मा अबस्था खालामदो र'दै लोगोफोर देखायनि आं नोंसोरनो एन्जरा मा खालामदो एन्जर फिसासो दं खोमा मामि एन्जर फिसा दं खोमा इयाव ना सुवाबो नै हाराया गिदिरथार ओरैबायदि नै बैयाव बिदिनो खुरफ्लंजोबदोंमोन जानायल' गेलेग्रा मोनदो गेलेग्रा मोजाङानो जादो दे नै टेबोल गंसे जाजोब्बाय आलाय सिलायनो